दा समाव मोनसे जर'खा सावरायजन हाबाफारि बे सावरायजन हाबाफारिनि गुबै आयदाया जाहैबाय बड'लेण्डनि राजखान्थि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसार हाबाफारि फोसावनाय बड'लेण्डनि राजखान्थि थांनाय 22 सेप्तेम्बर खालि बड'लेण्डनि फैगौ 5 बोसोरनि थाखाय रायजो खुंनायनि बिसायख'थि जालांबाय 26 सेप्तेम्बर खालि बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावबाय बिपिएफ दोलोआ 28 मासि आवग्रिनानै सरकार दानायनि बाथ्रा जानानै फैबाय आरो फैगौ 5 अक्ट'बर खालि बड'लेण्डनि गोदान सरकार थागासिनो दङ बिपिएफनि आफादगिरि एबा आगुनि बिटिसिनि चिफ मुजे हाग्राम महाराजनि दैदेननायाव बेखिनि बुब्लियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसार हाबाफारि लानायनि थाखाय फोसावदों जे बिटिआर एकर्डनि समाव भारत सरकारा माखासे मानि कमिटमेन्ट दङमोन बे कमिटमेन्टफोरा जाहैबाय 1500 कोटि टाका पेकेज लोगोसे गोबांथार फसंथान गायसननायनि बाथ्रामोन बेफोर मावफुंनायनि अजद होनानै सोमावसार हाबाफारि बानजायनो थाखाय फोसावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिङाव नौनारिनि गोसोआव जोबोद उसुखुथु जे हाग्रामा महरारि बिथाङा सोरखार दानायनि थाखाय समायखिराखौ लायाखै दानो सोमावसारनायनि हाबाफारि फोसावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिङाव जर'खा भाबै सावरायनो थाखाय जोङो माखासे मानि फरायसा दैदेनगिरि आगुनि बिथांमोनखौ हाग्रा लाबोदोङो गिबियावनो बिथांमोनखौ सिनायथिनो लादों फारि फारि गिबियाव बुदिराम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि नेहाथारि गंगाधर नार्जारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि खुलुमनाय होबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि मोनसे समजोगा बसुमतारी खुलुमनाय होबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बै समनि गवालपारा जिल्लानि सासे दैदेनगिरि सिनेन बसुमतारी खुलुमनाय होदों गासैबो बिथांमोना दा समावहाय समाज सिबिनायनि हाबायाव नांथाबनानै दङ आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा दैदेनगिरिमोन दा बिथांमोननि गोसोआव बिथांमोननि गेजेरजों जोङो मिजानानै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि स्टेटआ आगु समावमोन आरो दा फैबाय थानाय समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा रल लानो नागिरदों जों सावरायगोन आरो बेखिनियाव रायजो राजा बयखौबो जानबुंनि गेजेरजों बे सावरायथियाव बाहागो लानो थाखाय जों खाबु होनाय जादों जानबुंजों सावरायथियाव बाहागो लानो थाखाय डायल खालाम 919954199764 जानबुं नम्बर 9954199764 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना डायल खालामनानै जगाजग खालामनो हागोन आरो सावरायथियाव बाहागो लाफानो हागोन बयनिसिमबो खावलायनाय जादों जे जाहाथे आब्रुथियै नोंथांमोननि बानबुंथिफोरखौ फरायलायो गिबियावनो दा समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय सोमावसार हाबाफारि बियो बयनिबो गोसोखौ उसुखुथु खालामना होदों जेरावनाखि थांनाय 5 बोसोराव बड'लेण्ड हालामाव सोमावसारनाय हाबाफारि गैया जादोंमोन बिनि आगु समावहाय थांनाय 2020 मायथाइनि 15 बोसोर आगोलाव सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि आरो गोबां आफादफोरनि सोमावसारनाय मानि थाखाय बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय दहमै जादोंमोन आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्लानो बिटिआर एकर्ड जाबाय बिनिफ्राय सोमावसारनाया बन्द 5 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रानो दानाय इउपिपिएल दोलोआ सरकार दायो बिजेपिनि अननायजों बिजेपिनि फुंखाजों आरो बे थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा जेबो सोमावसार हाबाफारि फोसावाखैमोन अयारेस सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सोमावसार आफादफोरा मोनसे समझौता फैदोंमोन जे 1500 कोटि टाका पेकेज मोननांगौ बड'लेण्डआव आरो डाइरेक्ट फान्डिंनि खोथा लोगोसे गोबांथार फसंथान फसंनायनि बाथ्रा बे समय बुब्लियाव दाबि दङ जेबो गैया फैनाय रायजो खुंनायनि खाबु खालामना होदोंमोन प्रमद बर' सरकारनो आरो प्रमद बर' सरकारा लुथिनाय
जाख'नाय बायदि बायदिनि अनगायै रायजो राजानि जेबो फानमावाखै होननानै गोबांथार अजद दा जों बिथाङा सावरायनि जे दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे समनि आफादगिरि गंगाधर रामचारि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनो बिथांनि गोसोनि मोनदांथिनाय जे गंगाधर रामचारि जे दा समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनो लागै हमदों जे अक्ट'बर दाननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय हाबाफारिखौ लासिगोन आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर एकर्डनि मोननांगौ दाबि दावाफोरखौ बा कमिटमेन्टफोरखौ साजिना लानाय नोंथांनि बुंनांगौआ दिनैनि बे सावरायनो गोनां बे बिथिङा एसे सानथावना जादों मानो होनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे हारिमायारि गौथुम होननानै जों बयबो गनायनानै लायो आरो दुलाराय सोदोबानो बयनिख्रुइबो मेहेर गोनां जोंनि बर' रायजो राजाया बर' फरायसाफ्रा जायखिजाया जायगायाव थाया मानो बैफोरखौ बोननानै लानाय बे गौथुमानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद जेराव गोबां बिथिंखौ जोङो हारिनि खोथाफोरखौ नोजोर होनानै जोङो आवगायलांनो गोनां जायो दा बे बिथिङाव आंथ' दिनैसो नोंथांनिफ्राय मिथिनो मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायनि हाबाफारि लादों मोनसे गौथुमा लानाय थांखिफोरा बिथांमोननि गौथुम नाथाय जों साफा साफा बर' समाजनि बर' हारिनि सासे सुबुं जानानै बे खोथायाव साननो गोनां जादों आबसुआ मोनसे आलादा गावसोरनि बर' हारिनि गौथुम बिथांमोननि साननाय हनाया गावसोरनि नाथाय मालाबा जुदि गावनि हारिनि थाखाय मालाबा खहाबजाथाव जायाब्ला बैफोराव खायसे खोथाखौ बुंनो गोनां जायो दा दिनै जों साननो गोनां जादों दाखालि बावैसो बे फिथाइया ओंखारबाय बिसायख'थिनि फिथाइया ओंखारबाय नङा होमब्ला आरो बिनि आगोलावनो जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर' दैदेननाय सरकारजों नांफानानै दंबायायोमोन बिथांमोनानो बांसिन दिल्लीयाव थांबाबो सावरायनायखौ जों नुबोदोंमोन जायखिजाया समावनो सावरायबाय हादोंमोन आरो आं मोनसे खोथाखौ दिनै थाल्ला बुंनांगोन जोङो मोनसे समाव जेब्ला NDFBनि गोरोबथाखौ जाहोनो थाखाय एक्सपेडाइट जानो थाखाय जोंनि पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बे गौथुमखौ दाना लादोंमोन 2011 मायथाइयाव आं बिनिनो गाहाय बोसोनगिरिमोन आरो फंबाय जोंहा बुद्धिरामाबो कनभेनर जाना दंमोन बै समाव जोङो 52टा गौथुमनि जथाय मोनसे गौथुममोन बे पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ जाहाथे NDFBआ सावरायनाय बे इस्युखौ एक्सपेडाइट खालामनानै बर' हारिनि मोनसे एक्सेप्टेड मोनसे सलिउसन लाबोनो हायो बेखौ जों डिमान्ड खालामबाय हादोंमोन एक्सपेडाइट खालामनायनि मोनसे गौथुम जानानै दङमोन नाथाय नोंथांमोना बयबो मिथिगौ बर' रायजोनि आइ आफा बयबो मिथिखासैगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे गोरोबथा जानानै थांबाय बबेखानि बै गोरोबथायाव पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय जोङो जेबो सागानबो होनो सुखुबो मोनाखै आरो जोंहा जेबो माने बे गोरोबथायाव लोब्बा थायाखै नाथाय हारिनि थाखाय मोनसे गोरोबथा जानायखौ जोङो जाहाथा रायखावबाय हानायनिख्रुइ बुंखावबाय हानायनिख्रुइ जों सिरियैनो थानो गोनां हयथ' जादोंमोन दिनै बे समाव खिन्थु गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंहा गोजोन फैबाय जोंनो जौगानाय नांसिगौ बिथांमोनानो सरकारजों थाफानानै प्रमद बर'नि सरकारजों थाफानानै आबसुआनो बुंदोंमोन दिनै जोंहा गोजोन फैबाय सान्थि फैबाय बे खोथाखौ बुंदोंमोन आरो मोनसे खोथाखौ जों बुंखानांगोन जे एकर्डथ' नङा बे एग्रिमेन्टमोन 2020नि बे 27 जानुवारियाव जानायाव गोबाङानो एकर्ड होनबाय नाथाय आंनि नुनायाव बे एग्रिमेन्टसोमोन एकर्ड होनबा कर्टआ हयथ' लेटिन वार्ड बेफोरखौ जों बुंनो थांलिया बेखौ नायनो थाङोब्ला मोनसे खोथाखौ होनदों दिस इज ए कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन जे खालि एकर्ड जादोंमोन बा एग्रिमेन्टआ जादोंमोन बे सोदोबा दंमोन दिस इज ए कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन टु देयार डिमान्डस जायफोरा डिमान्ड खालामदोंमोन आलादा रायजोनि खोथाखौ सोमावसारदोंमोन NDFBआ मोनसे समाव आलादा हादोरनि थाखाय सभरेन्टिनि थाखाय सोमावसारदोंमोन
दाङाबाजि जादोंमोन हिंसानि जाथाय जादोंमोन गोबां ब्लाडशेड जादोंमोन बै समाव जोंफोरबायदि सिभिल ससाइटि लिडारफोरा जों बुंदोंमोन बिथांमोनखौबो जों बुंदोंमोन गभर्नमेन्टखौबो बुंदोंमोन बिथांमोनजों सावरायनायनि लामाखौ लानांगौ रामसिरि दा समावहाय मोनसे सरकार दानो थांगासिनो दङ बिपिएफआ आरो थांनाय बे बिसायख'थियाव गोबां बर' फरायसाफोरा थोंजोङै इउपिपिएलखौ मदद खालामदोंमोन आरो इउपिपिएलआ दिनैनि समावहाय गाज्रि जेनदों मोनसेनिल' बेयाव बिथांमोना देरहानो हायो मानो होनना बुङोब्ला बिथांमोना थांनाय 2020 मायथाइनि बिसायख'थियाव मोन 12 देरहादोंमोन मोन 12 आरो बे खेबाव मोनबा बिथांमोना खोमानानै मोन 7आवल' दा सफैदों 7आवल' सफैदों आरो दा 7 सफैनायनि उनावहाय बिथांमोना गावसोर माने फुरा साफा खालामनाय पार्टिया जेननानै दा सरकाराव गैलिया दा बे समाव बड'लेण्ड आसामथियाव दा ओरैबायदि गुलाय गेजेर मोनसे थासारि सोमजिगासिनो दङ बिथांमोना सोमावसारनो हाबाफारि लानायनि फोसावनाया बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन जे आं दिनैल' नङा गोदोनिफ्रायनो बुंबाय थादों इलेक्सन बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि दिदोमथिखौ मोजाङै बयखौबो बोननानै लानो हानायनि थाखाय थोंजोङै मालाबाबो मोनसे पलिटिकेल पार्टिखै जेब्ला सापर्ट खालामगोन मानो होनोब्ला डेम'क्रेसियाव गोबां पलिटिकेल पार्टि थाखागोन बेयाव थोंजों माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जुदि मदद होनो थाङोब्लानो गारलाय गुजाय जायो आरो होमब्लानो हारिमायारि गौथुम होननानै गोबाङानो बेखौ अनसायना लाया दा फिथाइया दिनै बेखौनो थिनदों जुदि मोजां मोनजोबनायमोनब्ला बै थांखिखौ मोजां मोनजोबनायमोनब्ला बिथांमोना मदद होनाय हान्जानिफ्राय गोबां आरो बिजाथिया देरहालांनो हागौमोन बे समाव सावरायनि जे बुद्धिराम बसुमतारी नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि नेहाथारिमोन जि समावनाखि इउपिपिनि दानि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन दा बे बिथिङाव दिनैहाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा माने प्रमद बर' सरकार बायनायनि लोगो लोगोनो सोमावसारनायनि हाबाफारि फोसावनो बिथांमोना जुरिबाय दा नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो नागिरो बे बाथ्राखौ जे दिनखालि दिपेन बर'आ फोसावदोंमोन ओइ दिनखालि आं मिनिफ्रांदों आं बारा सिरियास लायाखैमोन बे बाथ्राखौ मानो होनोब्ला सासे बुजिस्लाबनो हायै गथ'आ बाथ्राफोरखौ साना हवा बुंफ्लाङो बेबायदि बुंफ्लांनाय मोनसे स्टेटमेन्ट सानदोंमोन आं बेखौ नाथाय दा बाथ्राया बियो जास्ट बुंफ्लांलायनो नङा बेयाव माखासे इभिल डिजाइन हाबनानै दङ बिथांमोना अबे मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै सोमावसारनो ओंखारफिनदों मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरखौ माने इमप्लिमेन्ट खालामहोनो थाखाय सोमावसारफिननो देट मिन्स वाट बिटिआर एग्रिमेन्टखौ मा बाथ्राखौ लानानै गबिन्द बसुमतारी प्रमद बर' इउजि ब्रह्ममोना 80% 90% इमप्लिमेन्ट जाबाय होननानै माखौ बुंदोंमोन आच्चासो बेयावसो फैसिगोन दा गेजेरावथ' बुंदोंमोन बेसेबां कनफिउस बिसोरो दा दिपेन बर' फंबाय होनबाय आङो आफादगिरि बे जे सोमावसारनो ओंखारफिनदों थुनानै जायाखैथ' जे बाहायजाबाव लायाखैथ' मानो होनोबा बे बोसोरबाखौ ओरैबायदि बाहायबोबाय उनखाङो मालाबा गाव मैया मा बुंदोंमोन दिनै मा बुंगोन बेजों खुनु लिंक गैयै स्टेटमेन्ट फैयो बेनिफ्राय दा बाथ्राया मोनसे बाथ्राखौ आं दिपेन फंबायखौ बुंगोन इसेसो जुदि डेम'क्रेसिनि गियाना जुदि दङब्ला बे बाथ्राखौ बियो फोसावनो हानाय नङामोन इलेक्सन मिन्स वाट पिपल्स मेन्डेट रायजो राजानि मोनसे मेन्डेट दिनै प्रमद बर' एन्ड हिज कम्पेनि बिसोरनि बे टिमनि गासै सासनखौ फोजोबस्रांनानै गोदानै मानिजाथाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि चिफ मासेयाव फज'नानै मोनसे गोदान
माने खुंथाय लाबोनायनि मोनसे मेन्डेट बे रायजोनि मेन्डेट बे नों आंनि बुंनाय मेन्डेट नङा बे मेन्डेटखौ नों मानिना मानो लानो हायाखै फंबाय एबसुआ जुदि दिनै फिल जादोंब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जायाखै होननानै बुङोब्ला बाखि बे 5 बोसोरनि गेजेराव बबेबा मोनसे बोसोरावथ' दिनै बिसोर बुंनांगौमोन बे बुंनांगौमोन जे नैबे क्लजखौ सरकारा दाबो मानो बानायाखै दाबो मानो इमप्लिमेन्ट खालामाखै बिनि थाखाय जोङो सोमावसारगोन बे बाथ्राखौ दिनै बुंनांगौमोन आरो बिसोर मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै एबसुआ मोनसे डेम'क्रेटिक स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै बर' हारिनि सिंस्रि मोनसे जातीय संगठन हिसाबै जेब्लायबो सरकारनि सायाव सरकारखौ प्रेसार खालामोबा प्रेसार ग्रुप जाना थानांगौ आरो बे बाथ्राखौ आं जेराव सुबिदा मोनो बेयावनो बुंबाय थादोंमोन आं मोनसे बाथ्राखौबो लोगोसे बुंबोबाय थादोंमोन एबसुखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनांगौ आं जेब्ला बे बाथ्राखौ बुङो आंनि सायाव गोबां एलिगेसन लगायनानै इभेन आंनि केरेक्टार एसेसिनेसनबो खालामदोंमोन सरित्र हननसिमबो खालामदोंमोन बिसोरो दिनै फैबाय दा दिनै मोनबाय रायजो राजानि मेन्डेटआ मा जाखो दा बोरै जाखो एबसुआ जुदि प्रेसार ग्रुप जानानै जुदि निउट्रेल प्रेसार ग्रुप जानानै जुदि थानायमोनब्ला दिनै आन्दलन खालामफिननो होननायावबो माखासे भेलिड आर्गुमेन्ट थागौमोन लजिकेल जागौमोन बे बाथ्राया जों आवगायनिफ्राय बुंबाय थादोंमोन 5 इयार्स मा खालामनो थाखाय जोंनि गहपुराव इन्टेलेक्सुयेल मिडियानि नामै मेलेमजिबि सावरायमेल लानानै दिपेनआ थांनानै खोथाखौ बुंहैदोंमोन ओरैबायदि बुंहैदोंमोन जे आद्रा थानाय जि माने एग्रिमेन्टनि जि माखासे क्लजफोर माने इमप्लिमेन्ट खालामनो बावनांगौ दङ बिनि थाखायनो गहपुरनि रायजो राजाफ्रा सारा बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव भट होनांगौ बे बाथ्राखौ जेब्ला केम्पेन खालामनो थाङो गहपुरनि बांसिन इन्टेलेक्सुयेल महरनि माने मानसिफ्रा बिसोरखौ साजेसन होदों प्रश्नबो माखासे खालामदोंमोन जे नोंथांमोना एबसुआ दा इउपिपिएलनो डाइरेक्ट भट होनो खिन्थाफैदों थिनफैदों खावलायफैदों नाथाय मोनसे बाथ्राखौ नोंसिनि रला मा जानांगौमोन नोंसिनि रला जानांगौमोन जे सरकारा दिनै ट्रिपल इन्जिननि सरकार नट अनलि डबल इन्जिननि सरकार काउन्सिलावबो बिजेपि इउपिपिएल स्टेटआवबो बिजेपि इउपिपिएल ओमफ्राय सेन्ट्रेलावबो सेन्ट्रेलावबो इन्डियायाव पार्टनार इउपिपिएलआ सानै एमपि दं होमबा बे समावबो नोंसोरो इमप्लिमेन्टेसनखौ खालामहोनो हायाखिसै बे समाव नोंसोरो बुंनांगौसोमोन सरकारा जुदि ट्रिपल इन्जिननि सरकारा प्रमद बर'नि सरकारा हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा नरेन्द्र मदिनि सरकारा जुदि माबा इमप्लिमेन्टेसनखौ जुदि नैबे 5 इयार्सनि गेजेराव माबा खालामोबा जोङो आन्दलन खालामनाय जासिगोन बे बाथ्राया बे समावसो बुंनांगौमोन बे बाथ्राखौ गहपुरनि इन्टेलेक्सुयेल्सफ्रा बेखौ बुंहरदों बेनिफ्रायबो लेसन लानो रोङाखिसै दा बे बिराद मोजां मोनसे लेसन फोरोंहरदोंमोन बिसोरबो थारमाने मानो लानो रोङाखै अहंखार दं गोसोआ माखासे राजभोग खालामनो मोनबायना बे 5 इयार्सखौ मोनसे लाक्जारियास लाइफ माने मोनबाय ओरै क्ररपति सेन्ट्रेल एबसुनि साफा माबा लिडारफ्रा दिनै क्ररपति इउपिपिएलनिया सेन्ट्रेल लिडार्सफ्रा गासिबो क्ररपति दिनै बै लाक्जारियास लाइफखौ मोननाय लोगो लोगो गोसो सिङाव बिसिनि माथायाव मोनसे अहंकारि गोसो हाबनानै दिनै बे नाबुर नासुद जे घटना जे माने एकदम मास मोनसे सप्तासेयानो जायाखै बेयावनो आन्दलन डिक्लेयार खालामनायनि माने खामानिफ्रा बेफोरबायदि जादोंमोन नोंथां सफैफैगोन जोङो दा फैनि सन्तला बसुमतारी बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि सन्तला बसुमतारी बिसोरनि सायाव जों खोन्थागोन दा फैनि बिनि आगोल जोङो दान्दिसे ब्रेक लागोन ब्रेकनि उनाव जोङो सावरायगोन सन्तला बसुमतारी दङ सिएन बसुमतारी दङ जोङो गेजेरजों सावरायनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसार हाबाफारि लानो जि फोसावनाय बिनि सायाव रायजो राजायाबो बेवहाय बाहागो लाफानो हागोन बे सावरायनायाव आरो बिनि थाखाय जानबुंजों नोंथांमोन डायल खालामनो हागोन 9954199764 बुंफिनदों 9954199764 दा बिसोर ब्रेक लागोन
फैदों दे सावरायथाव हाबाफारि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव बड'लेण्डनि राजखान्थि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसार हाबाफारि फोसावनाय बेनि सायाव सावरायनाय जागासिनो दङ जोंजों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि सन्तला बसुमतारी जों बिथांनि मोन्दांथि खोनासंगोन सन्तला बसुमतारी सन्त्रलादाया 1981 मायथाइयावसो बिबान मोनगारदों बिजनि बरलागावआवनो बेथ' साननो गोनां बाथ्रा जाबाय 1967 मायथाइयाव जोनोम जानाय एबसुआ संबिजिदाव बेखौनो मख'दों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे अराजनैतिक आफाद बियो बर' हारिनि राजखान्थियारि रांखान्थियारि माहारियारि हारिमुवारि बेफोरनि रैखाथिनि थाखाय सोमावसारनो थाखाय समायखेरा लानानै जोनोम जानाय मोनसे आफाद आरो बेबायदिनो जोंनि आगुनि एबसुनि दैदेनगिरिफोरा बर' फरायसाफोरखौ आरो बर' रायजोखौ बिदिनो दैदेनलांदोंमोन हारिनि थैनाय थांनायनि बेलायाव एबसुआ सब समय गांसो खाफ्रानानै गसंथायोमोन आरो रायजोखौ खौसेथि खालामनायाव गोख्रों बिहोमा होबोदों जोंबो बिदिनो जोंनि आमोलाव बेबायदिनो जोङो रायजोनि गेजेराव थानानै गोबां रायजोनि जौगाथायनि थाखाय हाबा मावबोनो मोन्दों दा 1967 मायथाइयावनो बिटिसिआबो जोनोम जादोंमोन बे समाव बर' हारिनि राजखान्थियारि मोनसे ओनसोलारि अर्थात रिजनेल राजखान्थियारि हानजा होनोब्ला बे बिटिसिआनोमोन प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम एबा जोङो उदियासल बिनायखौबो जों सापर्ट खालामदोंमोन मदद होदोंमोन नाथाय उदियासल बिनायनि गुदियाव जों नङामोन जोङो बर' फरायसाफ्रा खौसेयैनो उदियासल वेलकाम उदियासल होनानै जोङो राजा लामायाव ओंखारदोंमोन आरो रायजो राजाखौबो सांग्रांथि लाबोदोंमोन नाथाय दिनै बर'नि गेजेराव राजखान्थियारि हानजा होनबा सोरखौ बुंदों ना बिपिएल ना इउपिपिएल आरो दा ओंखारबावबाय एपिपि दा बेवहाय बिपिएफआबो लनलि बर'निल' नङा इउपिपिएलआबो नङा बेवहाय गासिबो हारि धोरोमारि मानसिफ्रा बेवहाय बाहागो लानानै बिपिएफ इउपिपिएल थांनाय बिसायख'थिनि सिगां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा इउपिपिएलखौ जों जेनगोन होनना साननानै बुंखो ना माखो जे इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानांगौ नाथाय बे खोथाखौ एबसुनि बयनिख्रुइबो गोजौसिन सासे दैदेनगिरिया बे खोथाखौ बुजिनांगौमोन जे बिपिएफआ बर'नि राजखान्थियारि हानजा नङा आरो इउपिपिएलआबो नङा होमब्ला हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ जुदि खौसे जायोब्ला बे बांगाल जंगाल बेंगलि हारसा सावथाल आदिबासि गुरखाफ्रा ज' जानायनि दायथ'खौ सोर लागोन बेबायदि माने आं सानदोंमोन मा दिपेन बर'आ सासे फोरोंगिरिमोनबो सानदोंमोन मा बिथाङा गोथौयै साननो रोंगौ नाथाय बेवहायनो बिथाङा सिगां गल जाग्रोबाय जे बिपिएफ इउपिपिएलआ गावबागाव राजखान्थियारि आदर्श एबा आइडिय'लजि दङ बे गुबुन गुबुन हानजानि राजखान्थियारि आइडिय'लजिया खुनुदिन गोरोबनो हाखाया ओरैनो बिनिबो खानो हागौ बे बेलेग खोथा नाथाय ज' जानांगौ मोननैबो पार्टिखौ सिफायनानै ज' जानांगौ बे बाथ्राया असम्भब थेवबो बिथाङा बबे जुक्तिजों बबे एंगेलजों नोजोर बोनानै बे खोथाखौ बुंखो जोङो दिनै दाबो आं बुजिनो हाया दा जिखियानो जाया माने खौसेथ' जायाखिसै सिट रानलायनायनि बुजाफोराबो जायाखिसै बे खेत्रआव जोंहा खाम्बा बरगयारि मोनहा मा रल लाखो चन्दन ब्रह्मआथ' थोंजोङै इउपिपिएलआव थांबाय बिनि उनाव खाम्फायाबो खिथिखिलियाव थांबाय आरो सोरबा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआवनो थांजोब्बाय
हाग्रामाया हारसिं जाबाय बयबो सानदोंमोन हाग्रामाजों रावबो गैलिया बे हिसाबै प्रमद बर'जोंनो गासिबो दंजोबसै आरोथ' थिं एन्ड टें बै समाव बर' हारिनि थिं एन्ड टें होनोमोन उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाथ' दंखायोसै गाहायैनो आरो दिनै अप्रियबाबो सत्य खोथाखौ बुंनांगोन दि बर' फरायसा आफादखौ मोनसे हाथियार हिसाबै बाहायनायनि गुदियावनो जाबाय दिनै इउजि ब्रह्म बा उरखाव गोरा ब्रह्म दा मोनसे खोथा जाबाय मा जे दिनै हाग्रामा महिलारिया 40नि मादाव 28 आसनाव देरहानानै हारसिङैनो सरकार दानो हानाय अबस्थायाव फैबाय बे बेलायाव इलेक्सननि बे भटनि काउन्टिं उनाव जोंहा फंबाय दिपेन बर'आ एबसुनि सोमावसारनायनि माखासे एजेन्डा लानानै जे आरो सोमावसारगोन होननाय बाथ्राया बियो बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव आरो लाजिथावबो होनना आं सानो आरोखि प्रमद बर'नो बोसोरबा चान्स होबाय बिटिआर जिथु एग्रिमेन्ट एकर्डथ' नंखाया बियो एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआव गोबां माबा माबि 1500 कोटि थाखा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बोसोराव 300 कोटि गोलैगोन बोसोरबाजों गासै 1500 कोटि गरसे फैसाबो लाबोनो हायाखिसै प्रमद बर'आ बेथ' बेहाय एग्रिमेन्टआव लिरखानाय दङ हरनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बोसोरनै नङा बोसोरबा बारलांबाय गरसे फैसा लाबोनो हायैनि दाया सोर प्रमद बर' नङाथ' सागान होनाया प्रमद बर' जानो हागौ दा बियो हेब्ला आबसुनि आफादगिरि होनबा दिनै आबसुनि आफादगिरिया सोर दङ दिपेन बर' बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जौगाथायनि थाखाय बे 1500 कोटिखौ दिनै मानो गरसे होआखै होननानै दिल्लीयाव मानो थाङाखै बै माबानो इउनिभार्सिटि नांगौ बहाबानो स्पर्ट्स इउनिभार्सिटि नांगौ भेटेनारि कलेज नांगौ माबा माबि नांगौ होननानै माबाहैबाय सावरायहैबाय नाथाय गासिबो माबा जिथु एग्रिमेन्टआव लिरनाय मोनसेबो फिजिबिलिटि गैया होमब्ला प्रमद बर'आ 10 बोसोर एबसुनि आफादगिरि जाबोबाय बिथांनि गुन बा गियाना मामोन बिलाय बबे फिजिबिलिटि दं बबे गैया स्पर्ट्स इउनिभार्सिटि मणिपुराव दंखायो होखाया बड'लेण्डआव मोनसे स्टेटबो नङा CIT बा NEET CIT बा NEET बा IIT बेथ' असम्भबखा आसामावथ' हरबायना IIT NEETआथ' सिलचराव दं सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया तेजपुराव दं काछाराव दं सिलचराव होमब्ला प्रमद बर'आ सोरनि बुद्धिजों सोरनि मेलेमजों साना हवालासे माबानानै NDBखौ एखेबारे थगायनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव माने बिथांमोनखौ आन्दोआव दोननानै जाय बिथांमोना 36 बोसोर 34 बोसोर सेक्रिफाइस खालामबोनाय बिथांमोनखौ एखेबारे गाधा थगायनानै मोसौ थगायनानै सागान होहोदों रन्जन दैमारिया दाबो जेलाव दं जोंहा हाग्रामा महिलारिया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जेब्ला सागान होदोंमोन गासिबो NDBनि हाइनास केसआ दाजा BLTफोरनि गासिबो केसखौ रोखा जायोबा मा होनो बेखौ रयेल एमनेस्टि अर्थात नेशनेल एमनेस्टि होनानैबाबो केसखौ डिसमिस खालामनांगौ बेफोर खोथाथ' बिटिआर एग्रिमेन्टआव जेबो गैया आयेना बेखौ आखायाव लागोन होननानै माबा होबोदों दा बेफोर जेखियानो जाया मानो दिनै आं सोमोनांदों एबसुनि मोनसे समनि आंबो आफादगिरि 1979 मायथाइनिफ्राय 1987 मायथाइसिम आङो एबसुखौ अलखद समाव जि समाव आसामाव आसुनि दैदेननायाव बिटिसि होखानायनि आन्दलनमोन बे समाव आं आफादगिरिमोन आं नुयो मा जे सोमोनांथाव बाथ्राया बेनो हाग्रामा देरहानाय लोगो लोगो प्रमद बर'आ जेननाय लोगो लोगो इमप्लिमेन्ट होनो थाखाय सोमावसारनायनि हाबाफारि लागोन होननाया बियो जोबोद दुखुनांथाव आरो सोमोनांथाव बाथ्रा आच्छा दा जोङो नोंथांजों सावरायबावगोन दा जों फैनि सिनेन बसुमतारी नोंथाङा सासे हारिमुथिलिनि सुबुं
आरो बिसायख'थि नोंथांखौ दहमै बाहागो लादोंमोन थांनाय बिसायख'थियाव समाज सिबिनाय खामानि नोंथाङा नांथाबगासिनो दङ नोंथांनि मोन्दांथिया मा बुङो जे दा समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोननांगौ सादिनायनि थाखाय सोमावसारनाय ओंखारो बेथ' मोनसे मिनिथाव आरो मोनसे जुक्ति गैयै राव होननानै बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला गिबियाव बिबुंथिगिरिफोर बुंलांनाय बायदि दिनैनि फोरमायगिरि बिथांमोन बुंनाय बायदि 2020नि 27 जानुवारियाव जिथु फिस आरो बिटिआर एग्रिमेन्ट जादोंमोन बेनि उनावहाय सागान होनायनि उनाव बिथांमोना बोसोरबा जिहेतु 12 जनजों सरकार खुंबाय प्रमद बर' सरकार बिटिआर सरकार नाथाय बिथांमोना मोनसेबो एग्रिमेन्टनि दफाफोरखौ सुफुंनायाथ' बेथ' गोजाननि खोथा बेखौ रायजो राजायाबो मिथिगौ आरो बिथांमोना गावसोरबो मिथिगौ नाथाय बाथ्राया बेसो जादों जे बिथांमोना 12थाजों सरकार दाखांनायनि उनाव बोसोरबा सरकार सालायनायनि उनाव हयथ' बिथांमोना मोनसे राजकीय सासनजों दंबोयोमोन आरो बिथाङा सोलिदोंमोन नाथाय थांनाय 22 तारिखनि जिथु बा खेबथि निर्बाचन एबा इलेक्सनमोन बे बिटिसिनि इलेक्सनाव बिथांमोना आरो बयबो रायजो राजाफ्रा मदद होनानै गोबांसिन देरहानानै प्रमद बर' सरकार जाफिनगोन होननानै मिजिंथिदोंमोन दा गमामा रायजोफ्रा मा मावखो मा मावदिया बेखौ मोनदांथि मोननानै हाग्रामा महिलारिखौ हारसिं नुसेयावबो आरो बिथांखौ बिथांनि संगफ्रा गालांदोंब्लाबो बिथाङा रायजो राजानि आस्थायाव दंमोन बेबादिनो थांनाय 22 तारिखआव बिटिसि इलेक्सननि गेजेरजों रायजो राजाया गोबां बिथांखौ अनसायनानै भट होनानै देरहासार खालामनो हादों जायनि थाखाय 28 बिथाङा देरहानानै एबसलिउट मेजरिटि लानानै फैगौ 5 तारिखआव समायखिरा लानो थांगासिनो दं बेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा बिथांनि टिमा सोमोनांबाय जों बोरैहाय हाग्रामाखौ होबथानो निस्सय थांखिया बे जानांगौ मानो होननानै बुङोब्ला हाग्रामानि 15 बोसोर सरकार सालायनायाव दावराव दावसि गोजोन गैयै असान्थिमोन आरो खुनु गोजोन गैयामोन गोजोन थासारि गैयामोन होननानै बुंग्रा जाय बिथांमोना दिनै हाग्रामा देरहानाय सरकार दानो नागिरनाय लोगो लोगो सोमावसारनो नागिरनाया बेनो फोरमायनाय जायाखै दा जे सिगाङाव जों दावराव दावसि खालामग्राया जोंनोमोन आरो बुंनानै निस्सय बिथांमोना साननाय दं जायनि थाखाय दिनैहाय सोमावसारनो थाखाय बिथांमोना आरो रायजोनि सिगाङाव फोसावदों नाथाय आं बेखौल' खावलायगोन जे बिथांमोना जाहाथे जि थांनाय 26 तारिखनि बिसायख'थि साननायजों बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनबाय जेराव बिपिएफ दला नामानो थाला आरो बेवहाय जिर' जासिगोन होनदोंमोन आरो बिथांमोना गावसोरनो 9थानि बिथोराव 11थानि बिथोराव 12थानि बिथोराव दिनै बिथांमोना 7थाल' मोननो हाबाय मोनब्रैयानो खमायबाय नाथाय 17निफ्राय बिपिएफआ 28था मोनहैबाय अब्ला रायजोआ सोरजों दं बेखौथ' बिथांमोना मोन्दांथि मोननांगौमोन नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे दिनैनि एबसुआ आरो सोमावसारनायनि थांखि लानो नाङा नोंथांमोना दिनैनिफ्राय बेखौसो हास्थायनांगौ जे सोमावसारनाया आलादा रायजो बिनायाव जोङो जिखि बैसो जायामोन जिखि संसारिक जायामोन बयबो दैदेननायाव बाहागो लादोंमोन रायजो राजायाबो बाहागो लादों दा बेखायनो सोरबा हाबा जादोंब्लाबो सोरबा साख्रि गोनांब्लाबो एबसुनि बिबान लानानै सोमावसारनायाव रावबो नोजोर गोग्लैयाखै आरो साननांगौबो दरखार फैयाखैमोन दा बेनिखायनो फैगोन बाराव जे दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु साख्रि लानाय खुनु साख्रियाल आरो बेवहायनो बैसो जाजासे थानानै मोनसे पलिटिकेल कचिं सेन्टार बादि एप्सखौ बाहायालासे बिथांमोना ओंखारनानै फैगौ जेनेरेसन गोदान जोहोलावजो फरायसा फरायसुलिफोरखौ गोबां रोंगौथि गोनांखौ लानानै जाहाथे एबसुनि थांखि बादियै गोग्गो एबसुखौ जाहाथे फोथांना लायो आरो हारिनि सिनस्रि बादि बयजोंबो गनायजायो आं बेखौसो खावलायदों आच्छा महोदय रामसारि अजरा बेनो फैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दा समनि दैदेनगिरिमोन बिथांमोना खुनु इउनिभार्सिटियाव एबा फरायसालियाव माने नाम एनरलमेन्ट गैया
बेखौ बे मोनसे अजद आरो बिथांमोना सांसारिक जिबनजों माने दा दैदेनगासिनो दङ बिथांमोननि गोबांसायानो बिसि फिसा दङ संसार दङ दा बेबायदि हिसाबै बिथांमोना माने फरायसा नंलाबो दा बेबायदि सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसाफोरखौ दैदेनगासिनो दं बिनि मोनसे अजद दा बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौआ बेखौथ' आं बुङाबाबो रायजोफ्राबो गोजोनगोन ना गोजोना बेखौ बा फरायसा आफादनि जा खान्थि फरायसा आफाद होननाय सोदोबानो बिराद जोबोद मेहेरगोनां बेवहाय बैसो गोनाङा थागोन ना थाया बेखौ आं बुङाब्लाबो रायजो राजाया थानाङानो बुंगोन मानो होनब्ला हाबा जानाय बा हाबायाथ' जायो सोरबाबा एखेबारे साख्रिआवला बेफोरखौ थानांगोन ना थानाङा होनना गंगाधर रामसियारिया बुङाब्लाबो दिनैनि रायजो राजाया इन्टेलेक्सुवेल समाजा बुंगोन नाङा मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि गौथुम फरायसा आफादनि केरेक्टारखौ मेनटेन खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि केरेक्टारखौ मेनटेन खालामनानै सारा बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनायनि मोनसे गोथौ लामाजों आवगायहोनो थाखाय फरायसा आफादा निउट्रेलिटि अबजार्भ खालामनायनि लोगोसेनो गाव गावखौनो आं फरायसा नंगौना नङा वेदार आइ एम स्टुडेन्ट अर नट जास्टिफाइ खालाम आं जुदि साख्रि मावदोंबा वेदार आइ शुड बी नाउ एज ए स्टुडेन्ट लिडार अर नट प्लिज इउ मेक इट क्लियार दिनैनि स्टुडेन्टसफोरा दिनैनि फरायसाफोरा बेखौनो लुबैदों दिनै बर' फरायसाफ्रा गोदो गैयामोन बारा जोंहा गोदोनि समाव 1967आव दाजेननायनि समाव फरायसा आफादखौ दैदेननोनो गोबां लिडारफ्रा आंखाल जाना दङमोन बै समाव जोंनिया बर' राव हारिमु थुनलाइनि थाखाय सोमावसारनोबो गोनां जादोंमोन दैदेननोबो गोनां जादोंमोन बेखायनो सोरबा साख्रि मावदोंबाबो खायसेखौ बेबायदि बिबान होनोबो गोनां जादोंमोन नाथाय दिनैनि आंखाला बे जाना दङ नामा जोंथ' दा नुयो गोबां इउनिभार्सिटिफोराव माखासे माने मास्टार डिग्रिल' नङा पिएइचडिआनो माखासे पिएइचडि स्कलार माने स्टुडेन्ट स्कलार माखासे दंसै आं सानो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितखौ बिथा खालामनानै फरायसा आफादखौ सनाथि महर होनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननो हानाय फरायसाफोरा माखासे दंसोयो दा बेखिनियाव बे बिदियाव जोंनि बर' समाजनि इन्टेलेक्सुवेल ग्रुपआबो गोबां बिफाथि बिमाथि मानसिफोराबो बेखौ सांग्रां खालामनांसिगौ जे नोङो फरायसा नंगौ नों फरायसा आफादनि दैदेनगिरि जा होननानै बिथोन होनोबो हानाय दङ दा बे बेलायाव बेखायनो आं गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों जों स्टुडेन्टसफ्राबो वी शुड बि पलिटिकेलि कनसियास बाट जोङो मटिभेटेड दाजा वी शुड नट बि पलिटिकेलि मटिभेटेड बाट वी शुड बि पलिटिकेलि कनसियास जों जुदि 18 इयार्स जाबायब्ला सासे बर' फरायसाया जुदि 18 इयार्स मोनबाय वी मास्ट बि पलिटिकेलि कनसियास वेदार वी मास्ट हैव टू कास्ट फर अर नट वी हैव टू नो जों बेखौ मिथिनांगौ बिनि थाखाय आं कनसियासनेसखौ बुंबाय थादों नाथाय बेखौ होननानै मटिभेटेड जानानै नङैखौबो थेवबोलै होननानै बुंबाय हायोब्ला ओइ मोनालै नोंसोर पलिटिकेल पार्टिखौ थोंजोङै सापर्ट खालामनाङालै होनब्लाबो रिजोना नंगौबाबो थेव लास्टआव थेवबोलै होनना बुंनायानो जोंनि जे समाजाव दिनैबो बे सोलिना दङ मिथिगौ सासे बैसो जाथारनाया फरायसा आफादगिरि जाथावा होननाय खोथाया बांसावजानायल' नङा बुंजासोदोंबो थेवबो होननानै जाबाय थादों दा मा खालामो आच्छा बुदिराम बसुमतारी नोंथाङा बे बेलायाव मा बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दा समनि दैदेनगिरिफोर दङ टपनिफ्राय ग्रासरुटसिम बिथांमोनहा गोबांसायानो माने फरायसालियाव एबा जमा कलेज बा इउनिभार्सिटियाव बिथांमोननि फरायनायनि बा फरायसानि खुनु एनरलमेन्ट गैया नोंथाङा मा बुंनो नागिरो राजेन्द्र बे बाथ्राया थादोंमोन एक्चुअलि मा ओरैबायदि बे बाथ्राखौ जेब्ला फैयो जे एबसुआव बिबान लानोब्ला बियो अबेबा मोनसे कलेजनि इउनिभार्सिटिनि बनाफाइड स्टुडेन्ट जानांगौ बे बाथ्राया सम फैयो जोंनि एबसुनि मन्सआव बे बाथ्राया फैयो खिन्थु मोनसे खारननि थाखाय बनाफाइड स्टुडेन्ट नंलाबाबो बेयो एबसुआव खामानि मावनो हायो खारना आन्दलनथ' बयखौबो नांगौ फरायसा नङैफोरखौबो नांगौ
फरायसाफोरखौ स्कुलनि कलेजनि बिसोरखौबो नांगौ दा नैबे बिबानखौ लानो थाखाय बनाफाइड नांलाया मानो होनबा जों आन्दलननि पिरियडआव दङ बे बाथ्रायावसो नैबे एक्सेप्ट जाबाय थायोमोन नाथाय 2020नि 27 जानुवारियाव जि एग्रिमेन्ट खालामना फैबाय बेयावथ' फिनिश खालामना फैबायना फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशन टु देयार डिमान्ड दैट मिन्स व्हाट नोङो आन्दलनखौ फोजोबबाय दा गोदान जोलैनि जेनेरेसननि स्टुडेन्टसफोरखौ स्पेस होनांसिगौ बे बाथ्राखौ लाना बुंबाय थायोमोन आं दिपेन बर' राइट फ्रम दिपेन बर' टु माखासे डिस्ट्रिक्टनि मानसिफोरखौ आं सिनायो बिसोरथ' गथ' गथाय देरजोब्बाय सोरनाबाथ' बिहामजो मोननो जानाय बैसोनि फिसालाबो दङमोन बिजामादै मोननो हानाय बैसोनि फिसाजो गोनांफ्राबो एबसुलिदार जाबाय थायोमोन बे बाथ्रायाव आं बुंबाय थादोंमोन मानोना आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे राजनितिनिफ्राय उदां खालामनांसिगौ मानो होनबा जोंना जोब्बाय नोंसोरनो प्रमद बर'खौ मोनसे दायित्व होबाय जे जोंनि आन्दलना जोब्बाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशन जाबाय बे दिनखालिनिफ्राय जोबनांसिगौरा दिपेन बर'मोननि माने एबसु लिडार जानायनि जि मोनसे माबा लुबैनाया दिनै जोबनांसिगौबा आं खावलायगोन इफ इउ आर इन्टारेस्टेड इन पलिटिक्स go or come join directly in politics if you feel हाबदोब्रा if you feel खौ मोजां मोनथारबायबा माने एबसु थानानै गोथार माने फरायसा आफादखौ माने कलंकित खालामबाय थागोन नोंसोरलाय फैजाया होमबा फैजायो फै बिपिएफखौ मोजां मोनग्राबो दंबा बिपिएफआव हायदो कंग्रेसखौ मोजां मोनग्रा दंबा कंग्रेसआव हाबनानै राजनिति खालामदो बिजेपिखौ मोजां मोनोबा आरएसएसनि आइडिअलजिखौ मोजां मोनोब्ला हाबदो बिजेपिआव मानो बेखौ खालामबाय थादों दा बाथ्राया ओरैबायदि जोङो ससियेल अर्गेनाइजेसन ससियेल सार्भिसनि बाथ्रा बुङोब्ला एकदम निस्वार्थ भाबै जेबो बेनिफिट मोनालासिनो लायालासिनो समाजनि खामानि मावनाय बे ससियेल वार्कारा मोनसे समाव प्रफेसनेल ससियेल वार्कार जोनोम जादों बिसोरना प्रफेसनेल जेरै राजनितियाव प्रफेसनेल पलिटिसियान्सफोर थायो बिसोरना दा आइडिअलजिजों खोथा गैया बिसोरना पावाराव फैनो थाखाय एनि पार्टिजों थांनांगौ आरो पावार लानांगौ प्रफेसनेल एबसुआवबो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव प्रफेसनेल बे दा जाय माने दंबाय थायो बैसो जानाय गथ' गथाय बिसि फिसा गोनां बे आबसु लिडारफ्रा बिसोरो संगठनखौ आबसु मावनाया बिसोरनि प्रफेसन जाबाय दा बिसोर गुबुनाव दा जेबो फिल्डआव हाला बिसोर दा ना हालेवहैनो हायो ना खेथि खालामहैनो हायो ना अबेबा कम्पिटिटिभ एग्जामखौ माने लिरना पास जानो हायो मोनसे प्रफेसनेल चइस खालामनानै बे फिल्डआवबो थांनो हानाय सासे बिनि थाखायनो एनि हाउ जों बे बिबानाव थाबाय थानांगौ बेसे जाबाय थादों दा समावहाय जेनाखि सावरायफुनाय बर'नि राजखान्थि दुलाराय थांगासिनो दङ रायजो मा मेसेज होनो नागिरो खोथा बेनो बाथि जेनेरेल इलेक्सन बे इलेक्सनाव जों इउपिपिएलआ जेनाखै जेरै आबसुआसो जेनदों बेखौनो दिनै दिपेन बर'आ देहायाव मोनदों बेबायदि जादों बिथाङा उदालगुरि हायार सेकेन्डारिनि सारमोन आगोरि पार्टि खिन्थु जोङो गासै बर' मेलेमजिबि रायजो राजा बेखौ बुजिनाया गाहाम जे बे बोराय होनबा गाज्रि खोनायो आंखौ माफ खालाम बैसोगोरा सुबुंफ्रा दाबो जुदि गावखौ फरायसा सानोब्ला जाय बिथांमोननि फिसाजो फिसालाफ्रा कलेजाव फरायो आंना प्रश्नआ बिसोर नोंथांमोननि फिसाजो फिसालासो फरायसा ना नोंथांमोना फरायसा सोमावसा हाबाफारि लानाय बेलायावहाय आंहा बुंनो गोनां दंबावो जे सोमावसारनाय हाबाफारिखौथ' जों दा लुबैया मानो होनबा प्रमद बर'आनो आफादगिरिमोन दिनै दिपेन बर' आफादगिरि सागान होबोबाय बिसोरो 27 जानुवारि 2020 मायथाइयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सोमावसारनायनि मा अधिकार दंबावो बोसोरगाव मानो मोनसे फेरलेबबो एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर
मोनसेबो मानो मावफुंनो हायाखै मोनसेसो मावफुङाबो जों नुदोंमोन जे बिथांमोननो बोसोरबाया आरो खाबु होजायो जेरैबायदि दिपेन बर'आ बुंदोंमोन जे बिटिआर एग्रिमेन्टनि दफा माखाखौ मावफुंनो थाखाय बै सागान होनाय अर्थात प्रमद बर' आसलथे इउपिपिएलआथ' सागान होआखै प्रमद बर'आ होदों माने बिथांनो होनांगौ आरो प्रमद बर'आ बे बोसोराव मा खालामखो गावनोथ' माने थाला बुंदोंमोन ना जे बे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरा जुदि आखरै हालुन जायाब्ला आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट मिनिस्टारनि लांगोनाव थानानै सुइसाइड खालामो बेफोर खोथाखौ माजों बुंखो खोथा बेनो दा